New time out lang. Ako na yun. Ang alay ko nila. Kasi. Karewa sa ito. Kahit lalanin. Adore. Live it lang yun. Ang cảm ơn siguro. Kerem Sapedeng. Wow. Kerem sang hadir ni se gobaw जों. Thiam na थानाय रखम बावजोब्बाय खोमा आंखौ लोगोफ्रा. Like done, thank you. Zakhmai nama Kerem sa मा ओंख्रि जाखो? ओमफ्राय सोरां आयै दाला सान्द्रि सोर बिलाइ सिमां ना मोगथां आं दाला गाबोन थांसिगोन आङो बाय बाय होनलांसिगोन लाइक होना होब्रा माथो लाइकबो होना होआ रावबो मा ओंख्रि जाखो खोन्थाहरदो सान्द्रि गेरेमसा लाइक होनहरदो माखो नोंना आंखौ एक्टरा आंखौ होखासिगोन सोरां सान्द्रि मोखां जाखांबाय दाला मोखां जुजिन बहा थांनो खारनोसै आं थाबाय थालां एसे सेफ्रा हौवाफोरजों नैनो माया होनलांनोसै गाबोन नैनो माया होनलांनोसै मिनदो मा ओंख्रि जाखो टाउन सहरावबो बेरायनो हाया मा होनोमोन नों बायदि हौवाजों थाबाय थाला नैनो माया खारनोसै होननायसो हेल' खाख्रेब मा खबर होनदों सोर सासे खाख्रेब सोरां खाख्रेब ना नै सासे खाख्रेब होनखो सारा एस गैयालै दसे थाथ'दो आंबो बारा गोबाव अखाया बिराद अखा हादोंमोन ना जोंनावबो अखा हादोंमोन कल हर गाबोन नोंनि फन नाम्बारानो गैयाबा आंनाव जोंहानाबो खख्रेब बेबो खख्रेब बिसोर सानैखौ हमनानैसो हाबा होनांगौ दा एम्बु हाबा होनाय बायदि सोरां खख्रेब जोंहानिखौबो खख्रेब होनोना मालाय देहाय दे जायो जायो होनदों माबायदि हेभेन ओरैबायदि देलायमांग्रा गाबोन माखौ गाननांगौ माखौ मोजां मथ' होनदों आरो मा ओंख्रि होन्दोंमोन सोरां आरो माबा गेरेमसा आं साननैसोआ सोलाबथाराखैमोनहाय रावनिबो लाइफआवबो हाबैदोंमोन आं मा मोनसे आं दाखालि नोंसिनि साम' हाथायाव थांना फैबाय दाला मोखां औहाय उफाय गैया आंबो दा न'आव गैयाना नङाबालाय लोगो हमनो हागौमोन खाथियानो जायो जोंनि दे हरबाय था मोनथाम हर मोनथाम फैयो
गोसोआवनो गैया खोमा गावआ मा ओंख्रि जानाय खोन्थाहरासैनो इसोरो नोंनि थाखाय आंनि ओंख्रिया जारिजों ना गोथां इदि जानांगौ मार गोथाव जाखायो जाना थाइगिरजों नामोन दिनै थाइगिरजों नाजोंसो ओंखाम जानो हाबाय Aku kan nggak naik kok. अ Naik kok. Kan naik kita kan juga. मानो नायफिननांगौ बोरायफोरखौलाय Semua itu boleh आइफन मोननायाव नकियाखौ नायफिनो नामा बिसोरले belum मोजां बोरायासै बियो नोंखाथारा बायदि मोनबायसो आङो नाम्बारखौ माहाय इयो मैयानिसो ओंखामा गाबोन माबानो हासिगोन गारहरनो हासिगोन सालबारि बाजार फुजाखौ नुदोंमोन आं ओमफ्राय माथो होआसै आयो मासे ज्राव ज्राव गखो रिमटफोर थानायबा बन्दसो खालामहरथ'सिगौमोन आं ओमफ्राय दाला मोखां आंनि प्रफाइलखौ नाय दे मोजां नुदोंना नुवाखै थोद बेखौ एखे फुराना गोदोनि नुथारदों बेलेग दोन ओमफ्राय लाबायना लायाखै नाम्बारा लाबाय दे लाबाय एसे गोलाव नालै माबायानो र' दाननाङा ओमफ्राय बिबि फैदो जोंहा बिबि आगै फैदों आब' लाइक होना खारनोसै दे आं आब' गाबोन थानो हानाय गोबाव थानो हानाय नंला दे आब' गाज्रि दामोन जा अखा हादों ओमफ्राय मबाइल चार्जबो गैया जेबो नङा माने आङो होथाराखैना बिराद गोबाव जाबाय आगै बिबि गोबावथार जाबाय आं होयिया मालायनि लाइफआवबो ओरैबायदि आंना ओरैबायदि दुखु जाना दंमोन मिथिगोना मायाव थिसननाय लाइभबो होजाया भिडिअबो होजाया बेबायदि जाना थादों मिथिगोना सोरां गाला सान्द्रि मोखां नोंना हौवाया बेबायदि अबस्था खालामना दोनदों आंखौ लाइभबो होजाया इउटुब स्टुडिय'आनो गोमाना थादो नागिर नागिर आंनि हान्थु आथिं लोहो लोहो मावजोबलायनाय जादों ओंखाम जानो हाया मानो हाया जालायदों ओमफ्राय अखा हासोदों बालबाय चार्ज गैया थगायथारदों बियो मिनिलायदों थगायखादों बियो र' नों दिनैसो थगायनो हाबाय आं लोगो हमनाय जायाखिसै आंनाबो लोगो दा दे मालाबाफोर उनफोराव फैनाय जायोबा बबेबा खाथिफोराव फैनाय जायोबाथाय लोगो हमसिगोन ना मालाबाफोर गेरेमसा आं दाननोसै दे औ आब' गुड नाइटसै दे आब' दे जोंनियावबो अखा हासोदों हानायालाय आं बाबुनि एगजाम जोब्बासो नायदोंमोन नों मानो थांनोसै आं नाफोर मोनजायो खोमा दै बानानि अखा हाबाथाय जोंनाव ना मोनोना ना मोनजायो थांनोसै आं थाबाय थाया बेयाव थानानै लकेल मैगंबो मोनजाया लकेल नाबो मोनजाया बायदों दे अके जि ज्राव ज्राव होननानै हाबायहाय स्कुटिजोंसो थांनो नागिरदोंमोन गारिखौनो लांनो हानाय नंला संजोबालाय दा हराव हागाना थानायबा हामगौमोन
दे कमेन्ट हरदो सोर सोर दं निबिद फैदो टेट जाबाय बाजै लेट जाबाय जेबो नङा आगै आं बा होनायानो नुवाखै रावबो गैला दे रावबो गैयावसो थाखायोना नोंलाय एबार नोंनि फाला कमेन्ट हरनाया मा ओंख्रि जानाय माथो रावबो गैला अखायाबो एसे आबायदियाव बोरै गारि लांनो हागोन दे हा बासजोंसो थांनांगोन ना नोंस्रालाय मैथा नासो बाजै जोंहा नाबो थाइगिरजों नामोन निबिद आगै बिराद अखा हाबाय नोंसिनाव हादोंना हायाखै जारलालै बिदिजों बोरै जानो बोरै गारि लांनो हागोन बहा थांनो नागिरदों बाजै न'आव थांनो नागिरदोंमोन आं गाबोन रिमट थानायमोनबा रिमटसो बन्द' खालामना दोनहरगौमोन आं अखानिबो रिमट थानांगौमोनलै नोंसिनाव हायाखै गाबोन सानाव नोंसिनाव थांजोबबा आंखौलाय मालाय दामदो नै मैयानि आद्राया दानो हरावनो थांनो नागिरदों नामा गाबोन थांगोन निबिद गाबोन थांनो नागिरदोंमोन बायो दाना अखायाव मोसाहैगोन र' मानोलै बुरै दासो दिनै ओंलै बिराद अबस्था गाज्रियाव गोलैना दंमोन आं बेसे दुखु जाना दंमोन आंना माबायानो चेनेलानो गोमानासो दंमोन गुदियाव थांनासो मोनसेसो नागिरनानै लाना फैबाय ओत्सु बसुमतारी गुदियाव थांनानैसो मोनसे नागिरना लाना फैबाय आंनि चेनेलखौ अखा दामब्रा नों मानो हाबोखो ओइ अखा हादोना ओतसार बोराय अखा हादों नामा गाबोन न'आव खारनो नागिरदोंमोन आं निबिद उन्दुबायना निबिद खारजोब्बाय बाजै ओइ सानैजों थालायगोन जोंहा खारथोहाय जब रायलायगोन जोंहा दै सानैजों मार गोथाव लायदो नै बियानि फैदों हेल' बियानि आंहा दिनैसोहाय अखाबो बारबो फैदों जोंनावबो बियानि मा ओंख्रि जाखो आं माने निजेबो लाइफ होनो हाया मालायनावबो थांनो हाया बिदि जाना दङ बिदि अबस्था चेनेलानो गोमानासो थादोंमोन आंना दाखालि मायाव थुफ्लांनायमोनथाय बियो मायाव थुफ्लांनाय मायाव मानाय चेनेलानो गोमाना थादों मा खबरा बिदिनोहाय गेजेराव दङ
मोजांलाय गाज्रिलाय अखाया सोलाबथाराखैमोन सोलाबाखैबो ओमफ्राय चेनेलाबो एसे बोरैबा जाना दंमोन आंना आलु नासो नोंहालाय जोंहा थाइगिरजों नामोन बियानि ओंखारसिगोन र' आंबो एबारनिफ्राय सानसे मानसिफोरनियाव थालायसिगोन ए गोथाव होनदों उन्दुबाय बियानि अखा हादोंना बियानि नोंसिनाव अखा हादोंना हायाखै जोंनाव नै हालागासिनो दामब्रा अखा दामब्रा दंबावोबा आंनोबो हर जों ओइ साननिसोमोन बिराद गोथाव जादोंमोन अयथासार गोथावथार जानायखाय स्लिब जोबजोब्बाय बिराद गोथाव जादोंमोन निबिदा थांखो ना माखो उन्दुबाय हायाखै ए जायगा हायाखै खोमाहाय जोंनियावलाय मानो हानो गोसो जालाबायखो ओरैनोबालाय अखायानो हाथारामोन गाबोन न'आव थांनो नागिरदोंना ओंखायनो हिंसा हाथारदो अखाया थाङाखै नेखुमादो आरो बाजै रावबो गैयाबाथाय माबा कमेन्टस हरसिगोनलाय नायखुमा खारोलै मा बुंनो आरो नैबे रिमटफोर थानायबासो हमथाबायना लाखिनो हागौमोन हमथाग्रा रिमट थानायबासो बाजै सोरां बाजै थांबाय अखा हादोनो रिसा थेंकिउ बियानि गाबोन न'आव थांनांगोन नालाय एसे थानांगोन अखायासो मा खालामो अन जोंबाय आंनि बिखायाव ओमफ्राय मानो थांखो बे बाजै सालिया मिथिया नोमबाजै सालिया मानो माबा कारेन्ट फैयाखै ना मा होनखो चार्ज जोबजानो गिदिंया आसोला नोमबाजै सालिया देनजारथारानोलाय सान्द्रि मोखाङा माला फैगोन न'आव गाबोन थांगोन ओमफ्राय फैफिनाया माला फैनाय जायोथाय बुंनो हाला बियानि औ हि मा ओंख्रि थांखो ना माखो ओमफ्राय सान्द्रि मोखां बाजै बेनो नोमबाजै सालिया सान्द्रि मोखां आब' आं कमेन्टस फरायलायाखै बिनिखायनो थाब आयै आंनि मेगनाथ' अबाव बारला लांखोना माखो र' नागिरनां बारलादो नामा
दंबावोबा बेखौ फरायखांबाय माथो आङो बेखौ फरायखांबायथ' फरायगासिनो आङो आब'आ दे आं फरायगासिनो बानाङा माथो रावबोआनो कमेन्टस हरग्रायानो गैखाया कमेन्टस फैगौ फैगौबासो नायखादों आङो बानायखोसो होनबावबाय बियो आंनि बे दोंसे मेथाइ চামচ এটাও চামচ নেই साम'सा ओइ सिनियाव गंसे दङ ओइनै जगालि मैदाम खायो दाख्लै बेलाइसि अ बैहायसो गारना दोनहैदों हायावसो हायाव गारना दोनदो दोननो दोनना এই নাই এটা এটা লৈ ললো কোনে কোনে পেলাই দিয়ে हिन्जाव मानसियानो हाफोराव गारना दोनो नामा हा सुबाय आख्लाय माबाना दोनफैबाय आरोलै दाइनिंफोराव सोरबा हिथोनि मालिक जाबानो इदि जानांगौ नामा गारला गुरला हाजार गोनांआनो जा गोरिबानो जा सानसे बे हाखर एखेयावनो थांगोन थांना थानाय खिनियावल'सो देखायनो हायो मानसिया गुमैया आंदो फन रायज्लायबाय थायो आंनो खोन्था गुमै सासे लाबावसिगोननो नंगौ नामा आं बेलेग लाबावसिगोन नामा ओरैसैहाय नोंहासो होनबा गुमै सानै मोनगोन गथ' मा सांग्रां मांग्रांथार मानसियानो मावजि थां माथां बिखुङाव थाम्फै बाबायहाय आंनाव ओइ गावलायलायदोनो खार बिखुं सुनानै दोनखांबा नेट नाङा बाजै साफु अ बाजै अ बिदियानो निबिद बाजै साफु ओं माने ओरैबायदिलै आङो मानसिफोराव थांनो हायाखैना जेनेबा कमेन्टस हराखै ओंखायनो नायै थांदो जेला कमेन्टस जेनेबा थाहैनांगौ होमबासो हरो दाना बिदि जाजोब्बाय आरो आं थांनो हाथाराखैना सोलाबथाराखै साननैसोआ
आंनो लाइभखौनो होनो टाइम मोनाखै आरो आं माबोरै मालायनाव कमेन्ट्स हरनो सोलाबनो नङा होमबा थेवब्लाबो सोलाबबाथाय आं मबाइल नायनो मोनबाथाय दसेबाबो थांना फैयो लाइक होना फैयो दसे थाबावनोसै थांफैनो थांफैयानोलै जानोसै खाथियाव अखा हादोंना थार्टि मिनिट ग्रोब होना दोनसैलां नोंनि थाखाय आंनि जोनोम मालाय निउसबो फैलायनांगौलायनो नोंथाङा खानाय गोलाव लानानै माबायदि मोनदों नोंलाय नोंथाङा खानाय गोलाव लाना माबायदि मोनदों आरो नोंथांनि खानाय गोलाव लानायाव नोंनि बिसिया बाजानाय दं नामा होनलाय गैया लाबोबावबासो गुमैया सासे रायबाय थानां बुरै लाबोजाबावगोन गुमैदो बिसां गैया खिन्थु अबसे आजिखालि बिदिनो जालाजोबदों नालाय नङा होमबा ओथिया रागै दाना बिदिसो जाजोब्बाय बयबो बाजैने औहाय बिदिसो जाजोब्बाय ओमफ्राय जोंफोर अबेबा समाव थांलाबायनायफोरखौ अंख दाजाबखौनो खालामा ओमफ्राय बिराद माबा खालामथारो बोरै जागोन बिदिजोंलाय नङा होमबा नैबे बोरै जागोन बिदिजों संसारा दरजा फांबा नेट नाङा होनदों आङो थान्दा हर आरो दानो king gotong gulitang mata sitranga ini kau ledene kar like the umid fedeza mangsi जाबोखौ umid ना जाथ'वाखै आदारसोनि रड माइलि थुनो नामा औ दे मोजाङै फराय मोजाङै लिर आंबो दसेल' थाखानोसै दोननोसै नों मालानिफ्राय फैगोन निबिद पापि नोङाबा नोंखागो दा मा खालामनांगोन इसोरखौ नैबे गावलायनाय सिमां नुदों नामालै गुमैया ओहो आंसो होनदों ओरैनो
निबिट आगै दोननांसिगोन गाबोन न'आव थांनांगोन फुङावनो उन्दुनोसै मालाय खारजोब्बाय आं लायगौमोन नुदोंसो गावलायनाय नुयो नामा हरै खार होनलाय बिदिसो आरो आंनियाव जोबफैसिगोन नोंखौहाय बाजै नङाबा नोंखागौ दा नों थिगखौनो गोसोखांदों थाव जानाय फुनलायनानै होनलाय खाखोनानै बावसो नामा दोननोसै बाजैनो र' दसे थाबावदो चार्जआ बेसे दं चार्जखौनो होआ दे 23% दं औ थांगोन इबो बे थाङाबानो खामानियानो जानाय नङा खामानि फिसा दङ ओइ आब' टाइम फोरोंग्रा बेसेबां जाखो बिदिनो जायो आंना ओथजाराखै जाहैहां जानानै ओमफ्राय फैफिनजोबो माने गद गैयाना होनाया होबाथाय होबाय खस्थ' खालामना होगोन ओमफ्राय होनो मोनाबाथाय मोनथाराबा टाइमफोरानो दाखालिथ' आरो माबायानो गोमाना थाबायबा दसेनो आंनियाथ' सेस खमायजोब खमायोहाय खमायबाथाय बोखांफिनो खस्थ'थार एसे खस्थ' भिडिअ खालामनानै होनानै जुदि खमायलांफिनजोबोबा बिराद खस्थ' आरो बोखांफिननो नोंना फिउसा थाङोमोन ना फ्रि जानांगौलै बेफोर होग्रा एखे बेरायबाय थानाय फ्रिसो जानांगौ फ्रि मानसि जानांगौ आंथ' बिराद बायो समाव भिडिअ खालामनो भिडिअ लानो बासिगारो आं अबावबा थांबाबो बिदि लाबो फ्रि एगजाम जोबखांबा
नोंसोर आरो हौवासा मानसिना एसेबाबो नोंसिना फ्रि जायो दा बारा फरायनायानो आरो नोंसिना दा खामानि फरायनाय जोंफोरना जायाहाय माबा समाव एसे टेनसनफोर जाबाथ' गैला आं हाला मानायनो हारसिंनो बिदियानो दे अयथासार खमायो समाव ग्लाब ग्लाबनो आयु राबनथां माथां मारैथाय बाजैनो नोंना बिदिनो जायो नामा नैबे नोंना बारायफिनलायबावोसो जोंनालाय बारायानो नोंना बारायबाथ' मोजां ओंखाम जानोसै र' आं जायाबाबो जागौमोन मालाय मैयानि आद्राफोरा दामगासिनोहाय नैबे दागै दोननांसिगोन रावबो गैला रावबो कमेन्टस हरला सायबाय दोननोसै गाबोन थाब सिखारनांगौ 10ता जाबाय बाय बाय दे जोंनावबो अखा आहां जाबाय बाजैयै जोंनाथ' ज्राम ज्रामसोखा दोननांसिगोन आं नैबे फुङाव थाब सिखारनो हाया आङो माबा दर फांनायावनोथ' मा जादों मा घटना जादों नै दरजाजों आखाइजों खेबजाबबाय आसिजों थैखासिगोन आसिया गैला जाखाला इयो आयदै सिद्दा जालायबाय आसिया मोजांसो मोनदों हा गुड नाइट दै होमबा नैबे दागै बाय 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 गुड नाइट दोनदो दां बाजै ओं दोननोसै अबाव दोनोमोनलाय बावलाय